खुलुमबाय, दिनै 29 जुन 2024। दिनैनि खौरांफोरा जाबाय फारियै। थांनाय देर माससो सिगां दुधनैयाव जानाय सानै बर' हिन्जावसा जिनाहारि आरो हिरनमय खाख्लारि बुथार जानायनि सायाव थार नायबिजिरनानै दायनिगिरिखौ साजा होनांगौनि थाखाय आसाम सरकारा आखायाव लायैनि थाखाय आबसुआ फिन गोख्रोङै सोमावसारफिनदों कक्राझारनि चिलड्रेन पार्कआव। बे सोमावसारनायाव आफादगिरि दिपेन बर'आ माखासे डिमान्ड दैखांदों, जाय सानै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो हिरनमय खाख्लारिखौ देगारजों सुना बुथारबाय। बै बेक्ति डन आलि, बाहार आलि, रेहमान आलिखौ जिउनि जोबथा साजा फासि होनांगौ होननानै दाबि दैखांदों आरो बुथारजानाय नखरनो 20 लाख आरो जिनाहारि खालामजानाय सानै हिन्जावसानो 5 लाख 5 लाख करिया रां होनांगौनिबो दाबि दैखांदों। गोबां सान बारलांबाय, नाथाय सरकारा बे जाथायनि सायाव सासेबो मन्थ्रि डिजिपिफोरखौ खौरां लाहरनो थिनहराखिसै। नाथाय साननैसो सिगाङाव जे माजबातआव जानाय जिनाहारि जाथाय आरो दिकियाजुलि अरुण साहा बागानाव जिनाहारि जाथायाव आसाम सरकारा जोबोद एक्टिभ बेखौ मोन्थिनो मोननाय जादों। जायनि थाखाय खौरां बिजोङाव आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा ओरैबायदि बुंदों, ट्राइबेल बर' हारि जानायखाय गादबदों नेवसिगारदों नामा आसाम सरकारा? मन्थ्रि MLA आरो काउन्सिल सरकारा गाव गावनि लेभेलाव खोथा बुंनांगौ। जिनाहारि खालामग्रा आरो लाइमोनखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि होनांगौ। उदालगुरि माजबात पुलिस हान्जाया माजबात थाकुरियापारायाव ओनसोलाव 187 किल'ग्राम गान्जा जब्द' खालामनो हानाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मैया फुंनि 3 रिंगासो समाव हमनो मोननाय जादों। बेयाव माजबात पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालपानि पुलिस थानानि IC Pranab Barua लोगोसे मोनसे पुलिस हान्जाया आसामनि अरुणाचल सिमा ओनसोलाव धनस्रि साहा बागाननि खाथियाव थाकुरियापारा ओनसोलाव सिग्रोमनायाव बे 187 किल'ग्राम गान्जाखौ जब्द' खालामनो हायो आरो बे जब्द' खालामनायाव बे 187 किल'ग्राम गान्जाखौ जब्द' खालामनानै मोननाय जादों आरो बे जब्द' खालामनाय गान्जाखौ माजबात पुलिसा माजबात थानायाव लाबोयो। बे केसखौ माजबात पुलिसा 32/24 स्लस खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ होननानैबो मोन्थिनो मोननाय जादों। लोगोसे पुलिसा फोरमायदों दि बे जब्द' खालामजानाय गान्जानि बेसेना 93,50,000 रांसो जागोन होननानै साननाय जादों। जनाइनि माखासे ओनसोलाव गोबां दैबानानि लोमसावनाय जागासिनो दङ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि दिखारि दैमानि दैबानाया रामदन-दिखारि गामि पन्चायतनि गोबां गामिफोराव दैबानाजों मोगा-मोगि जानांगासिनो। गोबां रोजा अखा हानायनि जाउनाव आसाम अरुणाचलाव दैमाफोरा उसिफावदों, लोगोसे लामाफोरखौबो फोजोबस्रांलांदों। जाउनाव अरुणाचल प्रदेशनि हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया दिखारि दैमाखौ लोमसावबोनानै गोबां गामिफोरखौ खहा खालामबोदों। जाउनाव आरोबाव न'-बां लोमसावनायजों लोगोसे लामा-सामा, फुख्रि, आबाद फोथारफोरा लोमसावनानै गोबां खहा जानायखौबो नुनो मोननाय जादों। जिअ' सिम बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां दायो फोसावजागासिनो दङ। जिअ' सिमनि रिसार्जनि बेसेनखौ बांहोसिगोननि मोनसे फोसावनानै होदों जिअ' सिमनि कम्पानिया। दायो सोलिफु समनि दानारि 155 रांनि रिसार्ज खालामोमोनब्ला बे खेबाव 189 रांनि रिसार्ज खालामनांसिगोन। 209 रांनि रिसार्ज खालामोमोनब्ला 249 राङाव सोनांसिगोन। 239 रांनि रिसार्जखौ 299 राङाव सोनांसिगोन। 299 रांनि रिसार्जखौ फैबाय थानाय समाव 349 राङाव सोनांसिगोन। 349 रांनिखौ 399 राङाव सोनांसिगोन। 399निखौ 449 राङाव खालामनांसिगोन आरो बेबायदिनो नोंथांमोना सोनायनि दानारि रिसार्जनि बेसेननि हारखौ बारायसिगोननि खौरां दायो जिअ' कम्पानिया फोसावनानै होबाय। आइसक्रिमाव आखाइनि आसिनि थुख्रा मोननायनि गुबै जाहोना दायो सोराङाव फैबाय। थांनाय माखासे सान सिगाङाव मुम्बाइआव सासे डक्टरा अनलाइन अर्डार खालामनायाव आइसक्रिमनि सिङाव मानसिनि आखाइनि थुख्रा मोननाय पुलिसनो नायबिजिरनो होदोंमोन। जाउनाव दायो बे जाथाया सोराङाव फैबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे आखाइनि आसिया पुणेनि मोनसे आइसक्रिम फेक्टरियाव लेङाइ अपारेटर महरै खामानि मावनाय अंकार पाटिनिनिमोन। आइसक्रिम पेकिं खालामनाय समावनो जाब्रबथायजों आसिया जदोंमोन। बेयावनो पेकिं खालामनायाव समावनो जाब्रबथायजों आसि जनायनि जाउनाव आसिया। पेकिं खालामनाय थुख्रायाव आइसक्रिमनि पेकेटआव हाबदोंमोन। बिदिब्ला रायजोफोर, दिनैनि खौराङाबो बेसेखिनियानोसै। बेबायदिनो नोंथांमोना गोदान गोदान खौरां आपडेट फुंबिलिनि मोनाबिलिनि मोनबाय थानो थाखाय जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों अब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे नटिफिकेसनखौबो नोंथांमोना सिगां सिगां मोनग्रोनो हानाय बायदि बेल आइकनखौ अल प्रेस खालामनानै लाब्रानो जाबाय, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांनियाव थाबैनो सिगांग्रो नुहैनो हानाय बायदि।